हेल' लोगोफोर आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे आंनि गोसो गोथार बरायग्रोना लानाय जाबाय। आं नोंथांमोननो मोनसे आपडेट लाना फैदों। बे आपडेटआनो जाहैदों नोंथांमोना थान्दालाव नुखाबाय जानांगौ मानसियाव भिडिअ लाबोदों नोंथांमोनाथ' मा बुंनो आरोना लोगोफोर जायफोरा आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो बे नटिफिकेसनखौबो अल प्रेसआव थुनानै लाब्लानो जाबाय आरोना। लोगोफोर दा जोंनि गेजेराव ओरैबायदि गावजों गावनो एरलायलायनाय ना दाख्लै साननै सानथामसो जाबाय आरोना बेयो जाथाया। लोगोफोर मा बुंबावनो आरोना। अब्ला नोंथांमोना आंनि मेन भिडिअआव फैलायदो। अब्ला नैबे भिडिअखौ नायना लादो आरोना नोंथांमोना मा बुङो। सिखोमोन बार सिखारदो लोदि बेगन मा गाजा बैथालिफोरा सिफाफोरा बिराद फेजोब्बाय आंखौ ओमफ्राय दा हारसिं मा खालामनांगौ सिखोमोननिफ्राय मानो एफा रोंनांगौ दे। अब्ला नोंथांमोना नायलांदो आरोना लोगोफोर मोजां मोनोब्ला लाइक एन्ड शेयार खालामबानो जाबाय ना लोगोफोर। लोगोफोर दानि बुहुद गासिबो नङा दै लोगोफोर आं गासिखौबो बुङाखै जाय बिदि आखलनि मानसिफोर बिथांमोनखौसो बुंनो लादों आरोना लोगोफोर। लोगोफोर बिथांमोननि जाबायदि एक्टिं बेफोरो बारा गोबाव सम नाङा दै। मानो होनोब्ला नोंथांमोनाथ' मिथिखायोना जेनेब्ला ओरैजाय गावखौनो गाव एसे साबधानै लाखिनाया गाहाम आरोना। जुदि नोंथाङा ससियेल मिडियायावनो फैबायब्ला भाइराल जाबायब्ला बिनि सिगाङाव गावखौनो एसे सानग्रोनाया गाहाम ना। अब्ला आं जा खामानियाव थांदों बे खामानिखौ नोंथाङा सोरनोबा शेयार खालामनो अब्ला जायफोर शेयार खालामदों अब्ला बिथांमोनाथ' गोबां भाइराल शेयार खालामखायो होननोसै ना। जेब्ला गावनो गाव एसे साननानै नायोब्ला गाहाम आरोना मोजां गावनि थाखायनो। जोंनि बर' हारिफ्रा बयजोंबो नासयजाखानायखा मुगैजाखानायखा आरो नोंथांमोना जुदि बेबायदि आखलनि खोन्थायोब्ला गावखौनो एसेबां गाहाय लेभेलाव दोननो नाजादों नामा। नोंथांमोनाथ' मिथिखाबायना जुदि नोंथांमोनाबो बेबायदि जाबावोब्ला एक्सन लानाया गाहाम आरोना लोगोफोर। बिनिखायनो बयखौ बुंदों बेबायदि खालामनांला आरोना।